Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय गोबावथार जाबायमोन जेबो भिडिअ लाबोथाराखैमोन मास मोननैसो बारलायानो लांबायमोन नाथाय दिनै माने आं एसे ओरैनो व्लग भिडिअ बानायनो सानदों माने जोंना दिनै कलेजाव लास्ट क्लास माने आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव आंना दिनै आरो लास्ट क्लाससै आरोना थ' बेनिफ्राय आं दा थांनोसै कलेजाव सिखारनायावबो एसे माने लेट जाबाय थ' थाबैनो इउनिफर्मखौ गाननानै आङो कलेजाव थांनोसै बेनिफ्राय लोगो मोनसिगोन कलेजावनो जोंना कलेजाबो पाहार सायावसो आरोना नै नोंथांमोना नुखादों लामाखौ माबायदि गोजौथिं गाखोलांनाय आं दा कलेजाव सफैबाय बेनिफ्राय नैबे नुनाय बिल्डिंआ बेवहायनो जोंना क्लास जायो आरोना बेखौ ए ब्लक बुङो बेफोरबायदिनो गासै 11तासो बिल्डिं दङ आरोना कलेजाव बे नुनायखिनियानोल' नङा आं दा सिङाव हाबलांनोसै बेनिफ्राय दिनैथ' क्लास जाया दिनै ओरैनो एसे रंजा बाजा खालामसै क्लास रुमावबो जाया दिनै बेलेग मोनसे रुमाव जागोन माने जोंना मोननै सेक्सन दं मोननै सेक्सनबो जोंनि क्लास रुमाव जागा जानाय नङा बेनिखायनो बेलेग मोनसे रुमाव मोननैबो सेक्सन लोगो नांनानै दिनै माने एसे रंजानोसै आरो आयौ जा दावराव जाखादों माने ओरैनो क्लास जाब्ला हले इदि दावराव खालामनो होखाथारा आरोना गोसा गोसाबो रायज्लायनो होआ बेनिफ्राय दिनै आरो जिहेतु लास्ट सोर हमथाबावनो आरोना मोनसे माने कलेजनि मेम'रि लाखिनो थाखाय बयबो माने सार्टआव नाम लिरदों एबा माने जा गोसो बेखौनो लिरदों आरोना बयबो लिरलायलायदों ओमफ्राय नै आंहाबो जाथ्रायनोसै आरोना आंनावबो लोगो सासे लिरनोसै नायनि मा लिरो नोंथांमोना साननो हागौ आंनि हाथाया मा गोसोम गोसोम जाजोबखो होननानै थ' माने आं बुंनानै होनि आं माने हाथायाव मेटेल ब्रेसेस लागायदों आरोना गोबावानो जाबाय बोसोरसेयानो जानोसै बेनिफ्राय आरो मास मोननैसो नेबावनो नांगोन बेनि उनावसो आं बख'नो हागोन दा माने बख'नो हाथ'वा बेनिखायनो माने गाज्रि नुब्लाबो माने भिडिअ बानायनो गोसोथारमोन दिनै स' बानायबाय आरो बेजोंनो one of the talented girls in our whole class. Such a creative girl. God bless her. I love you very much.
কবিতা সবাই লিখে দিলে ভোটার তুমিও লিখা নাই আমার বেস্ট ফ্রেন্ডে লিখা নাই যে ভোটার singer Lagi balai Pak. Spinning commerce basic principle of MRI. Moromor nasoni huwa. तुम्हारे बिना दर्शन वो वाला मेरे सामने वाली वो तो खिड़की नहीं था कुछ और था वो तो चेयर था बुलाओगे कि नहीं अपने घर में आएगा बुलाएगा बहुत मिस कर दिया इस घर में ही मिले तुमसे और तुम्हें मतलब बहुत अच्छा लगता है कंटेक्ट में रहना हाँ हाँ अभी जा रहे हो ठीक है नहीं बोलना ओके Malin na dong. Julius Cross. Wow. Hi, Bodo. गासैबो फट' लानायाव जोबोद बिजिथार ओमफ्राय नै गासैबो हिन्जावसाफोरा सारखौ आवग्रिजोब्बाय आरोना बेनिफ्राय आंहाबो लिरजाहैनोसै आरोना सारजों आं दा थांफिननोसै आंनि रुमाव बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय सो थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय